दे हो जाबाय Hi guys, it's me Bidin and welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlogs. I hope guys all are doing well. दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। स' लोगोफोर दिनै आङो फार्स्ट टाइम बाइक रिभिउनि भिडिअ खालामदों ओमफ्राय भिडिअआ माबायदि जागोन आंनो मिथिया आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्लानो मिथिगोन आरोना आं मा बाइकखौ रिभिउ खालामनो नागिरदों। स' लोगोफोर बाइकआ नैबेनो यामाहानि लेटेस्ट मडेल MT15 2.0। स' लोगोफोर गिबियावनो आं किल'मिटारखौ खोन्थाग्रोनो नै 2186 जाबाय बांद्राय गोबाव जायाखै बे बाइकखौ लाबोनाया I think 1 month जाबाय खोमा 155cc liquid cool engine बेनि max powerआ 18.4 ph 10,000 rpm by max torqueआ 14.1 Newton meter 7,500 rpm 6 speed gearbox बेनि fuel tank capacityआ 10 liter माइलेजखौ कम्पानिया होदों 45 to 50 स' लोगोफोर माइलेजआ गाव गावनि बाइक सालायनायनि सायावसो डिपेन्ड खालामो 360 भिउआव खनसे नाय नोंथांमोना स' लोगोफोर बे बाइकनि सिगांनि टायारा 100 सेक्सननि बेनिफ्राय उननिया 140 सेक्सननि ग्राउन्ड क्लियार्सआ 170 mm आरो बे बाइकनि वाइटआ 139 kg आरो बाइकनि हाइटआ दङ 1070 mm सिगांनि ब्रेकआ दङ 282 mm सिंगेल चेनेल ABS ओमफ्राय उननिया 220 mm बरिया नांखायो आरोना नै लोगोफोर सोर सोरनि फेभराइट कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय स' लोगोफोर बे बाइकनि प्राइसआ जादों 1,80,000 बियो गावबा गाव जायगा लाना जायगा दामा एसे आलादा जायो आरोना जोंनि बेयाव बङाइयाव 1,80,000 लादों नोंथांमोननि जायगायाव बेसेबां कमेन्ट खालामना खोन्थाहर स' लोगोफोर बे बाइकनि कालारा मोनबा दङ नायनो हागोन नै स्क्रिनाव आंनि बेस्ट कालारा बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बबेयो कमेन्ट खालामना खोन्थाहर स' लोगोफोर आं RPM साउन्डखौ नोंथांमोननो खोनासंनो नागिरदों माबायदि निउट्रेलाव दंखायो दा साउन्डआ नाय लोगोफोरनो गद थाखा आरोना साउन्डआ नै खोनासं लोगोफोर गद थाखा यामा कम्पानिनिया साउन्डआ बिराद मोजां जायो आरोना स्मुथ दंखायो रिफाइननो स्मुथखा खोनासंनो RPM साउन्ड जाबाय गोदानसो ना बांद्राय RPM साउन्ड होबाय थाबा मालिकआ रागा जोंगोन स' लोगोफोर आं बेखौ टेस्ट ड्राइभ खालामसै नायलांबाय थादों वाव स्मुथ दंखायो आरोना लोगोफोर बरियानो ससे टेस्ट ड्राइभ खालामसै आं मोनाबायबो बरिया खारना सालायनो ओरै थांथ'ला आङो इयाव थियाटार जादों दावराव जागोन दानो एनाउन्स होनाया ओरैजा ससे थांना खोनासै नोंथांमोननो माबायदि फिल मोनो बे बाइकखौ सालायबा स' लोगोफोर बरिया खारना सालायनो बाइकआ स्मुथखा एकदम ब्रेकिंफोरखौथ' मा होनो बरिया केमेरा एंगेला माबायदि जादोंथाय
बेला गोजौआवसो बेना एसे आन्दायबाय थायो बरिया गाइस बरिया इखे थांला आङो इनिफ्राय थांफिनसै आरो जा नाबा दा हारसिं नेबाय थागोन इयो थांला आङो थांफिनसै दा wah 100 खौनो प्लास खालामनो हायासै आङो लामायाबो मोजां नङाना सिदा गैया बैयाव थियाटार जादों दिनैनिफ्राय ओमफ्राय फैबायानो नेनानै होनदों होद इखि थांला खोमा र' स' लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनै फार्स्ट टाइम गोदान फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम अके टिल देन बाय बाय राइट सेफ एन्ड अलवेज योर हेलमेट बाय दे हो जाबाय